बयखौबो बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव आं दिनै मोनसे गोदान ब्लग लाना फैदों नोंथांमोना नायदो बे ब्लगा जागोन जोंनि बे न'आवनो खारन जोंनि न' खाथिनि लामाखौ बानायदों बेखौ लामाखौ बानायदों आरो दिनै बे बायदिसिना मेसिनारि सब लाना फैजोब आं देखायगोन नोंथांमोननो मारै मेसिनजों माबायदि बानायदों नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लगा जोबोद इन्टारेस्टिं लामा बानायनाय ब्लगा माबायदि जायो नोंथांमोन देखायनोसै दिनै बे गासिबो बुस्थुखौ माखासे बुस्थुफोरखौ लाबोजोब्बाय गासिबो लाबोजोबखाबाय आरो नोंथांमोननो रियालजों देखायनोसै एसे नोंथांमोना नायदो बे लामाखौनो बानायगोन बै जों बानायगोन बे मेसिनजों बानायगोन होनना बुंदों मेसिनजों बानायगोन होनना बुंदों आरो मेसिनखौथ' बे लाबोजोबनानै गासिबो रेडि खालामजोब्बाय मेसिनखौ बे लामाखौनो ओरै बानायलाङो आरो बे जाबाय गासिबो आलाकाट्रा माने प्रडाक्टनिफ्राय गासिबो बे प्रडाक्टफोरखौ होगोन आरो आलाकाट्रा मा होनो बेखौ नायलांबाय थानोसै नोंथांमोना मारै मारै फिटिं खालामो बेखौ एसे देखायनोसै नोंथांमोन मिथियो So guys, बे मेसिना गासैबो जमा जानानै थाजोब्बाय मा मेसिनथाय मा होनो रुदारफोरबो खोमा बे मोनसे मेसिन बलार ना मा होनो बियो ओमफ्राय बे मिक्स खालामग्रा मेसिन खोमा बियो मिक्स खालामग्रा मेसिन जागोन बियो ओमफ्राय बैबो मोनसे रुदारबो नाहरदो बे मोनसे बालाय बै मोनसे बै नुनाया बेलेग बे जेसिबि दं बैजों माबा आलाकाट्राफोर सोगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायखासै आङो मा सोदोंखाय बुंनो हाला बै माने मेटेलफोरखौ लाबोखाबाय बै लाबोखाजोब्बाय गासिबो गारिनिफ्राय ओजों एकदम श्रीरामपुर सरि हावाइफोरनिफ्राय लाबोदों लंकासानि हावाइफोरनिफ्राय लाबोदों बे आलाकाट्राखौ सोसिगोन सोनानै बिदि मिक्स खालामगोन नामा बै लुगोन खोमा बै मोनसे बै गोजाननिया मोनसे बेलेग मेसिन बियो मारै खालामो नायदो नै ट्रेक्टराव बयलार मेसिन फिटिं खालामनाय आलाकाट्राखौ माब्रै इन्सपेक्ट खालामो आं नोंथांमोन देखायनोसै नोंथांमोना माने गोदान टेक्न'लजि आरो बया इन्सपेक्ट खालामो टेक्न'लजि इन्सपेक्ट खालामो आरो बेखौ बयलार मेसिन होनना बुंनाय जायो बे माने गासैबो सोजोबो आरो आलाकाट्राव सोजोबो ओमफ्राय स्पिड जास्ट स्पिड खालामो माने बहुत मोजां नुदों बे बे लामाखौ नायदों गासिबो नायदों माने स्पिड खालामो खामानि मावगासिनो दं बिसोरो माने स्पिड खालामलांबाय माने जोबजासिम दिनै कमप्लिट खालामो आरो गारिफ्राव फैगासिनो दं नुबायना गोदान टेक्न'लजि मावनाय आरो बे स्पिड खालामबाय थाबानो हनै जालांगोन नोंथांमोना नुबायनो स्पिड खालामबाय थानो जायो मारै खालामलांगासिनो दङ नायदो मारै गिसि जादों गासिबो स्प्रे खालामजानाय माने आलाकाट्रा आरो गासिबो स्प्रे खालामदों ओमफ्राय बै थिंबो माने खामानि मावगासिनो दं बे लामाखौ दिनै माने कमप्लिट खालामगोन आरो बिसोरो फारि आं देखायनोसै बिसोर दाम्पा ओमफ्राय माबादि माने मावो आरोना नायनोसै मेसिना बेनो मेसिनाबो जाबाय बेनो फाइबार मेसिना बेनो मानसियाव माखासे मानसिया एडजास्ट खालामो ओरै आरो लोगोसे प्लास मा जायो बैहाय माने डाइरेक्ट माने मिक्स खालामखानाय चिप्सखौ होनानै नायदो मारै जायो बे नायदो सालायग्राफोरखौ स्लिम जाखालांदों माने जास्ट होलांदोंसो ओमफ्राय बेनिफ्राय सालायग्रा सिलागासिनो डाबल टेक खालामनानै स्लिम जाखाबाय बहुत बेलेग डिफारेन्स लेभेल टेक्न'लजि मानसिफोर खम नांबाय
Mari mau manusia kemana beri beri mission survive survive hoनानै रेगुलार मावलांबाय थाबाय मानसिया बयबो मावो गोबां मानसिफ्रा मावो भिडिअ बानायबाय जोंनि मा लेभेलाव मोनलाङो या लेभेलाव गोबां मानसि ओरै सालायलांबाय थागोन माने दसेनो जागोन बहुत कुइक जायो खामानिया दसेनो जायो नोंनियाखै दसेनो माने मानसि मावनाङा नालाय गासिबो सिप्सखौ बै गारिया लुना गालांबाय थायो मानसिफ्रा एसेबां लायै लायै माबा थायो दसेनो जागोन आरो जाबाय नैबे लाखिबाय sweet बहुत अमेजिं जायो गरम बायदि अन्थाइ लागानाय खोमा थिखोनो अन्थाइखौ खुलिसिगोन गारि खुलिजोब्बाय अन्थाइखौ बेहाय लुजोब्बाय खालि Salamannya selalu jalan slim, jadi soal salah angkat slim sama antar rannya. Ambil dari mana kali lagi baru kan, bosnya mana sini. Terusnya jangan ada. Mana sini. Coba di mana ini tuh ada lama kemarin mana mana tadi grand teknologi au, udah advance teknologi ka, just mana mission kemana paper mission au, ships itu lapan ini lebih value mana apa mana soal langbai, masih good kom nanggut, ampai just mana modern Distrik Kampung Salaman itu, kalau Salaman skim tak ikan. Biasa bagian teknologi, tinggi sini lama, tapi lama itu bagian mana tinggi itu pakai direct suhu ya. Lalu kemana semua ada komputer sih, dari mana charge band, ini mana kucing ada bisa. Mana mana ada, band lagi yang gitu, kucing. नैबे डाम्पार फैगासिनो दङ माने फुल्लि अन्थाइ आरो चिप्सफोरखौ लाना फैनो बे समान dan lain-lain.